खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी मुलुगनि माखासे हादोरनि गेजेराव दावहा जानायनि जा थासारि बे दावहा जानायनि थाखाय गोबां मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ नोजोर होनानै हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारा थांखि लादों दि बिटिसिनि साफ्रोमबो एमसिएलए एमफोरनि बेथनखौ 30% दाननायजों लोगोसे टिएडिएफोरखौ दानना होनायनि बाथ्रा जा थांखि लादों। नाथाय गुबुन फारसेथिं नोजोर होयोब्ला दिनैनि समाव रायजो सरकार रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय आसाम सरकारनिफ्राय गोदानै थांखि लादों। बे थांखिया जाहैबाय बेथन दाननाय नङा। बे थांखिया 80 लाखनिबो बांसिन सरकारि साख्रि मावनाय बिथांमोननि टिएडिएफोरनि जा हार बे हारखौ 2% बांहोनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आरो बे बाथ्राखौ रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि ससियेल साइटनि गेजेरजों रोखा खालामदों, जेराव हादोर नाङैनो गोबां मुवा बेसादनि आंखाल आरो बे आंखालनि थाखायनो पेट्रल डिजेलनिफ्राय लानानै ओंखाम ओंख्रि संग्रा गेसनिफ्राय लानानै गोबां मुवा बेसादफोरनि बेसेना सानफा एफा एबा सानफ्रोमबो बांगासिनो दं। आरो बेयाव गोबां रायजो राजाफ्रा हाराखास्ति जानायखौ नुनो मोननाय जादों। आरो बेखौ नोजोर होनानैनो आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि जाहाथे सरकार सालायनायाव मोजां जायो, बेखायनो बिटिसिनि एमसिएलए एमफोरनि बेथन आरो टिएडिएफोरखौ माखासे मानि जौखोन्दो दाननाय एबा दाननो थांखि लाबाय। नाथाय बेनि उल्था नुनो मोननाय जादों आसाम सरकारनि। आरो बिथांमोना एसामिसाव लिरदों। एसामिस बाथ्रायाव मा लिरदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आबुङै फोरमायनो हायाब्लाबो माखासेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होनि जे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा रायजोनि गिबि मन्त्रि बिथाङा फोरमायदों दि যিসকলে দিন ৰাতি অসমৰ উন্নয়নৰ বাবে কাম কৰি আছে বা কৰি আছিল তেখেতৰ সকলৰ প্ৰতি কৃতজ্ঞতা আৰু সন্মান স্বৰূপে এক ইতিবাচক পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিবলৈ পাই আমি আনন্দিত হৈছোঁ। आरो बिथांमोना बे थांखिखौ लादों दि শেহতীয়াকৈ অনুষ্ঠিত অসম কেবিনেट मरगिया भत्ता डिए आरो डिआरनि 2% एबा 2% বৃদ্ধি কৰি 58ৰ পৰা 60% উন্নীত কৰাৰ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে। এই সিদ্ধান্তৰ ফলত 8 লাখৰো অধিক ৰাজ্যিক কৰ্মচাৰী আৰু পেঞ্চনভোগী লাভান্বিত হ'ব। জুলাইৰ পৰাই সংযোজন হ'ব বৰ্ধিত ৰাশি। কৰ্মচাৰী কল্যাণৰ প্ৰতি আমাৰ দায়বদ্ধতা অব্যাহত আছে আৰু আগলৈও থাকিব। थारैनो नंगौ बे समाव जा रायजोनि 80 लाखनिबो सरकारि बिथिङाव खामानि मावबाय थानाय आरो पेन्सन मोनबाय थानाय बिथांमोननि थाखाय जे 2% बिथांमोननि बे जा डिए आरो डिआर बिथांमोननि बे पार्सेन्टखौ 2% होदों आरो 2%निफ्राय 2% बांहोनानै 58% दंबाय थायोमोन आरो बे 58%खौ 60% खालामनानै होबाय रायजो सरकारनिफ्राय।